संनो बाग्राफोर दंबा थाब थाब फैदो आइजोफोर। अयनाय खालि बेदराबो दरसे दरसेल'। खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि बिके नार्जारि इउटुब चेनेलाव बरायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दं आरो आंबो मोजाङैनो दं। आं दिनै माने बे भिडिअनि गेजेरजों आंनि प्रब्लेमखौ खोन्थानो नाजागोन। मैयाहाय आं जा भिडिअ आपल'ड होदोंमोन बे भिडिअआव माने इडिटआ बारा थिग जास्लाबाखै हाखु दाखुनि जादों। माने गेजेरावहाय आं मिउजिक सोदेरनो होननानै अरिजिनेल माबाखौ मिउजिकखौ मिउटआव दोननानै आं एक्सट्रा मिउजिक सोदेरनो नागिरदोंमोन ओमफ्राय बेयाव होनो हायाखै आरोखि ना। बेफोरखौ नायनानै सोरबाफोर गाज्रि मोनदोंबा निमाहा होगोन होननानै आं आसा खालामबाय। आरो दा बेनिफ्राय माने गाज्रिसिन प्रब्लेमा आंना बेनो दि आं माने बे भिडिअ आपल'ड होनायनि माबाखौ आं जेबो सानबावाखै। आंनाव माने आं बाराद्राय गोलाव भिडिअ खालामनो हाया। 7 मिनिट 8 मिनिट आं हाथारगोनबा 8 मिनिट बिसिमल' हायो आं। मानो होनबा आंना स्टरेज गैया मबाइलाव 32 GB ना, ओमफ्राय बाहायनो मोनो मा बेसेबां एसेल'। ओमफ्राय 6 GB फ्रि दङ आंनाव स्पेसआ। ओमफ्राय बेनि थाखायबो आं बारा गोलाव भिडिअ होनो हाया। ओमफ्राय दाबो थिग मथन भिडिअखौ माने मोजाङै इडिट खालामनो रोङा आरो आं। नोंसोर मा एपाव इडिट खालामो आं बेखौ मिथिया। सोरबाफोर बेनिफ्राय एसे साबसिन इडिट खालामग्रा माने एप दङबा आंनो खोन्थाहरबानो जाबाय। आं पावार डाइरेक्टराव खालामो, काइन मास्टाराव आं बारा रोङा। आं पावार डाइरेक्टराव खालामो, पावार डाइरेक्टखौ एसे साबसिन मोनो आं पावार डाइरेक्टरखौ। ओमफ्राय सोरबाफोर बेनिफ्राय एसे इजिसिन एप मोनथिनानै दङबा आंनो खोन्थाहरबानो जाबाय कमेन्टआव। आं डाउनलड खालामनानै आं बाहाय इडिट खालामनो सोलोंगोन। आरो बेजों लोगोसे आंना केमेरा माबायाबो बारा थिग नङा। केमेराया मोजां नङा, इडिट बानायनायावबो एसे प्रब्लेम फैयो। केमेरा साइडफ्राव बारा थिग नङा बिदिया भिउसआ। ओमफ्राय मानसिखौ सिनायनाया खुनुरुखुम मोले मोले नुनाय बायदि मोनो आं। जै 240p होना नायबाथाय बिदिनो मोले मोले जाखायो। 360 बा एसे साबसिन नुयो बेबायदि जायो आरोखि ना। माथो खालामनो फैसा गैया दा गोदान बायनो, बिदिनो बाहायथ'नांगोन। बयबो नोंथांमोनहा आंनि इउटुब माने आंनि चेनेलखौ नायगिरि, आंनि भिडिअखौ नायगिरि नोंथांमोनहा आंखौ हाजासे सापर्ट होलांबाय था, हाजासे सापर्ट होलांबाय था। आरो हाजासे आंनि गोदान गोदान भिडिअ आपल'ड होनायखौ बयनोबो शेयार खालामनो नाजाबाय था। आं बेनिफ्राय एसे साबसिन भिडिअ लाबोनो हानायनि। इडिटखौ रोङा, बारा थिग जायाखैबा, आंबो बारा रोंखाया नालाय, बारा थिग जायाखैबा ओरै खालाम होननानै बुंहरनो हागोन आरो ना। एसे बयबो बिनि एसे बुंलायलायनायजोंसो माबायो नालाय। मानसिया गोसोआव नांगौ माने बुजियो। आंना जायाखै, आंना ओरैसो बानायनांगौ बेबायदि जायो नालाय। ओंखायनो बयबो खोन्थाहरलायलाय कमेन्टआव। खोन्थानाया गाज्रि नङा। आं नोंथांमोननिफ्राय हाजासे सापर्ट मोनगोन आरो गोजौ फारसे दावखोबाय थानो हागोन होननानै आं बेखौनो सानो। जायखिजाया नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ मोजां जाबाबो गाज्रि जाबाबो जोबजासिम नायलांफाबाय थाबानो जाबाय। राव थांगा बेदर संग्रायालाय नों मानो फैबाय आबैजों? अयनाय खालि बेदराबो दरसे दरसेल'। अयनाय माने जों बाहाय बाबाजों आंजों माबानि कफिनि आलि खोदों ओरैजाय नैबे इसोर आं खोनाय बैसिमा। ओमफ्राय बैनिफ्राय हरैजाय बाबा खोनाय दै होदों। माने थैजोब्बाय माखासे अबेबा गेजेराव गैला नै। ओंखायनो दा आलि खोनानै गेजेरजों दै सोनांगौ जाबाय। बैजों दै सोगासिनो नै पाइपजों बेजों ओरै लाबोनानै दै सोफैदों। नायलांबाय थादो अब्ला नोंथांमोनहा भिडिअखौ। सान्दुंबो गोसाथार। गोदोनायाव गावजाखादों। देनां हिनजाव लाबा हिनजावखौ संहोला बुरिया संखायो आं। सोरबा संनो रोङै, संनो बाग्राफोर दंबा थाब थाब फैदो आइजोफोर। अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै।
आरो नोंथांमोनहा जायफोरा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो हायोबा लोगोफोरनो शेयार खालाम। बेखिनियानोसै। जै बर' हारि।